अदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि आफादगिरि। तो बे अदालगुरि जिल्लायाव बे जितु ब्रह्म मन्दिरखौ जितु लुफुंबाय दङ तो बेनि खामानिया बोरै सोलिदों माब्ला सोलिजेननाय आरो बेसे सम लाबोगोन आरो बेनि बाजेटखौ आच्छा बे मन्दिरा जों थांनाय 1918 सननिफ्राय 2018 सननिफ्राय जों 12 मार्चनिफ्राय स्टार्टिं खालामदों। दिनैसिम दा लागाथारै जों दा फ्राय 20 मास माने लागाथार जों खामानि मावगासिनो दं। आरो बे मन्दिरखौ जों लुफुंनो हागोना जोंनि बाजेटआ जाबाय 1 crore 1 कोटि। दा जों लुफुंगासिनो दं आरो जथेस्थ' जों खामानि मावबावनांगौ दं। बे खामानिखौ मावनाया जों जाबाय मा जों खुनु सरखारनिफ्राय खुनु मोनसे जों दान दक्षिना मोनाखै। रायजोनि जानानै जिल्लानि जोंहा 6टा आन्सलिक दङ। बे आन्सलिकनि गेजेराव जों भक्तफोरनिफ्राय एसे एनै थाखा खाङै दा बर्थमान जों 50 लाखनि माने बारबाय बेखौनो लुफुंगासिनो दं। आरो बेखौ लुफुंनो थाखाय जोंहा जथेस्थ' रांखान्थिनि थाखाय जोंहा अभाब जादों। जों बिराद खस्थ' मोनदों। दा बेखौ लुफुंनोब्ला जों जथेस्थ' जों फ्राय 30-35 लाखसो जों थाखा नांबावगौ जागोन। जों जथेस्थ' खस्थ' खालामदों। जों लुफुंनो थाखाय सेस्था खालामदों। 2020 सनाव जों बे मन्दिरखौ लुफुंनो थाखाय जों माने जत परनास्ति जों सेस्था खालामगासिनो दं। बे जितु मन्दिरनि डिजाइननि बागै एसे बुंगोन नामा नोंथाङा? बे मन्दिरा जाबाय जों मंगलियान टाइप हिसाबै जों मन्दिरखौ लुदों। फ्राय जों जिहेतु जों मंगलियाननि मानसि बे हिसाबै जों ब्रह्म मन्दिर फ्राय जोंनि ब्रह्म मन्दिरफ्रा फ्राय मंगलियान टाइप मंगल टाइप हिसाबै जों लुदों आरो। नोंथांमोननि जितु ब्रह्म जितु मन्दिर बेनि जुनियाथिया मा स्पेसियेल मा दङ बेवहाय? बेहाय जोंनाथ' जों सानसुति सुर्यनाखौ जों खुलुमो ब्रह्मखौ जों खुलुमो आरो गिबि थागिबा बेनो। जों माने कुनु अबतार बा महापुरुषखौ जों खुलुमा। जों सानसुति सुर्यनाखौ बेखौ खुलुमो आरो। आच्छा नोंथाङा जोंनि बर' हारिनि जितु ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरनो मा मेसेज होगोन? जों जाबाय जोङो ब्रह्म धर्मनि गेजेरजों जों गथ' गथाय जाखांफुनाय गथ'फोर बेखौ जों आध्यात्मिक गियानजों गेजेरजों जों होलांनो सानदों। जिहेतु जोंनि थासारिफ्रा बहुद गथ' गथायनि थासारिफोर बहुद गाज्रि जाबोगासिनो दं। ब्रह्म धर्मनि गेजेरजों आध्यात्मिक गियाननि गेजेरजों जों सुबुंफोरखौ उननि जेनेरेसनफोरखौ जों मोजां गियानि होनानै गियान गरिमा होनानै मोजां थासारि लांनो थाखाय जों जत परनास्ति जों सेस्था खालामबाय थायो आरो।